हेल' लोगोफोर साफ्रोमनिसिमबो अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरफिनबावबाय स' बे समाव बेसिकेलि नोंथांमोनजों आपडेट लानानै फैयाखै आं ब्लगसो बानायबाय साइकेल आरामसे सालायनानै आंहाथ' गारिबो गैखाया नालाय आरामसे थांगासिनो बे जोंनि लामा गासिनो दुब्लि बेसेबा समायना थ' लोगोफोर आङो ब्लग्स लानायथ' जाखायाखैमोन नाथाय बे समाव एसे गेंग्रें गुंग्रुं जादोंमोन नांज्लायनाय बायदि स' बेनिखायनो बेखिनि क्लिप्सखौ आङो मा मोनसे प्रब्लेमफोर जानो हागौ साननानै आङो भिडिअखौ सेभ खालामनानै दोननाय जाबाय फिउचारनि थाखाय थ' नोंथांमोना भिडिअखौ गाज्रि मोननाङा थ' स्किपबो खालामनाङा नोंथांमोना फुल नायजों अब्लासो बुजिगोन स' बेखौनो आं मिजिंथिबाय नोंथांमोना फुल नायगोन होननानै वाट्स टाइमनि प्रब्लेम जाना दं बेनिखायनो थ' जियानो जादोला बेवहाय एसे गेंग्रें गुंग्रुङा जाखादों नोंथांमोना निस्सय मिथिखादों थ' सु होनना बुंदोंथ' मिथिबाय ओमफ्राय नों आंखौ बुंनो फोथायदेरबाय ना माबायदि मानसि आं मिथिगौ दा मिथिनानैथ' नोंनि न'आव आं बेखौ लांनोसैमोन बिजाय जाबाय होननानै नों खोनादों मानसिया अलपमान माबा थानांगौलै एसे मोजां फन हरबाय बिदि जानाङा मिथिबाय जों रावखौबो बिदि खालामफेराखै आंखौ नों खालामाखै नङा खालामनायनि रेकर्डआनो मोनफैबाय दं नोंनियाव माबोरैहाय नोंनिफ्राय एबारसो थासम लुबैबाय आङो एबारसो फार मिथिदों थौनाय मा रेकर्ड दंथ' सोरनाव रेकर्ड मोनदों नोङो आङो एबार बोसोरावसो नोङो थाबोसो नुबोदों नोङो सिनायाखै नामा आंखौलाय सोरबायदि मोनदोंलाय सिनायनानैथ' बुंहरबाय दं नोंनाव बाखि जाग्रा मानसि नङा आङो मिथिगोन मिथियाखै नोंनाव बै थासम थगायग्रा मानसि नङा आङो आं एबारसो बोदों नोंनाव मोजाङै बुजिनांगौ मानसिखौ आं रावखौबो दिनैसिम बे बागान बारियावनो सोंना नाय सोरनावबा रावखौबो बेबायदि खालामनाय रेकर्ड गैया मिथियाखै नोंखौ आं दाना फैसाखौ मोना जानानै गिना होननानै बाजार गेसि दे लुले oh oh cari masih kau jelas dah kata siapa lagi kantu naik dah kayu buaya tu hari ni buat korang di sini, kok di sini mana? Tapi tak kena pera semua. Pera tu asyik. Jangan hilang. Sila memang itu, nak balik tu lagi boleh. Kau bisa apa nak dukung balik? Bisa tahu dulu. Dos habis ya kok? Dos. Hah? Oh. Bis, iya, dos. Bis terbaik.
जाबाय ना इयाय अ जाबाय दे बेखौ नों लांदो इखो मानो फुनाय दे सु अ ओइ मानो नहाके देखसा इतो थई जाबहि देखसा ইয়ার কারণে রোগ ফালাগে নাহি ইতেন ঘটনাই বুঝি পাওয়া নাই আমি হ্যাঁ आसलथे नों नांगोन नाङा नांगौ आंनो मानसै गैयाबा नों मानो दांनाय इथिया इ तुला माखा कि देखसा इनिने दे सु फार्स्टनियाबो किन्तु माबा गैया किन्तु दायो दस जाबाय ना हा दस जाबाय इयाव 10-20 केजि जाहैबाय अ दे सु मिथिदो ইয়ার কারণে রক্ষা লাগে মালিকটো তার মানে কেমান নিব কেমান হেৰি কৰিব ইটো অলপ মানে ইয়াৰ কাৰণে মানে হেৰি কৈছোঁ সব কারণে বিশ্বাস ঠিক কৰিব লাগে কিয় অন্ধবিশ্বাস মই বিশ্বাস কৰিয়ে তোক আদি এৰা দিছোঁ সিদিনাও কিমান বাকী দিছোঁ সিদিনাও পইচা নাই বুলি কৈছি সিদিনাও দিছোঁ হা মই অন্ধবিশ্বাস কৰিছোঁ খাইছোঁ খা বুলি কৈছোঁ মই ইয়াক नोंनो नांखागौखायसो माबादो आङो नोंनो नांखागौखायसो नोंथाङा मा बुजिदों नोंथाङा मा हेबगांखोलाय दाख्लैबो आरो सिगांबो आं बाखि हरदों नों खोनादों नों खोनायाखै जायोबा जा होनना बुंदों आं नोंनि थाइसेब्ला नों आं 100 बार होलांनो नोंथांनि माबाखौ आं नायबाय दं बेसे धोरोमनि मानसि नोङो बेनिफ्राय नों दा आंखौ मोनगोना मोनाखै मोजां मोनगोना मोनाखै दा हा मानसिया इखायनोथ' बुंदों नोंथां नों नेबाय थादोंसो आं एसेल' बुंदों आंबोथ' नोंखौ न'आव थांहांदोंमोन हा नोंनि बिदि जानाङा मानसिया नोंनि न'आव थांहांदोंमोन आङो फन हरखाथारदों आङो खिन्थु आं बुंखाबाय बाखि गैया खिन्थु दा एफा लानानै नोङो बाखि मोना खिन्थु देनाय खेबसेल' जायो देनाय এই ফিক্সড দেখো 10 পাঠাই 2 কেজি করে 10 দান দিয়ে হলে 20 কেজি 20 কেজি 300-400 বাকি হ্যাঁ Kadang tinggal. Boleh. Berapa lagi? Pasal. एसे सुनाव लाङो खोमा एसे सुनाव बेसे लांगोन Gimana? Gimana? Mudah-mudahan. Nah, juga. Boleh jangan. 7 8 noh salah gede pas 6 7 8 ya 20 kg 20 kg 400 beda kali 400 Sari keji keji Ada gini lagi. Ini keji no keji oleh no kuri Mana 20 টাকা কে नौकरी हली की माने नौकरी तो जान ना नय बे पयसा किनि सावाना नेকি मो दिबा पारनि आनफुल आनलु হিজে কেমান মানুহ মই চিনলু তাৰ মানে চিনি পাইছিনা আ ভাল বুলি চিনি পাইছিনা বয়া এ ফালে টাউন চহৰ
Kimla alu bespanise. Oh, Tor ki. keman thogaianse. Kak. Mor recorded ase. Simlat kejon jaya mikko. Kakusi. Tindon 500 saron jai. বাদ দি বাদ দি 500 টাকা সিদিনা ৰিহাবাৰী চাইটত পৰা তই কিয় আনলি 500 taka. কিয় আনলি তই Zo, korok lugin. Itya uka garti. Garti. आं बुंदों आं बुङामोन Nonga gari gakhonai su soर yo. Imbe imanse mabaयदि दे बुं. Ekete ma de de. खोनाबाय दं आं खोनाबाय दं इयाव खोनाबाय दं Denai ma बुंदों दे 500 सोरनिमोन? सोरनि नोंथाङा माने दा फांथि गैया अ हो आंनियाव आं दा होलांगोन अ मानो दिनैसिमहालागै मोनहैयाखै बा 500 सो अबे गामि दे बुं. रिहाबारिनि रिहाबारिनि रिहाबारि रिहाबारियाव साथाम थाङो आं नङा. नोंखौ गारियाव थांसां थ'. बादे न'आव थांथारनोसै. नों आंखौ इदि भाबिदों नों आंखौ? हा? एसेबां रिहाबारियाव थांफेराखै. गोरबि रिहाबारियाव. मिथिगौ नोङो? मोनसे बै सिलबारिनिफ्राय बारा आङो. मा बुरबुक मानसि नोंलाय? मानसिया अन्ध बिश्वास माने नोंनि बाथ्रानि कारनैनो आङो बेफोरखौ बुंनो गोनां जादों नोंखौ गारियाव थांसां थौदो. जों इखो मानियालै हा? धोरोमनि मानसि होननानै ओइ आं सिलबारिखौनो बारफेराखै. मोसौ. नोङो मोसौ गियान साला. धोरोमनि मानसि होनना बुंबाय दं नोंखौ मा बुंदों आङो? नोंथाङासो माने माबाबाय दं आं सिलबारि बारफेराखै. नों खोनागोनाखै बेंगा साला? खोथा रोंला आं बुरबक. खोथा रोंला বাদ দি বাদ দি বাদ দি आं खोनागा फोरोंना नोङो. 160 सिलबारि बारफेराखै आङो. আ मोसौ साला. চকর যাবি नोंखौ आं एबारसो आं नुबाय. मोसौ एबार जाबाय। नोंसोरबो नोंजों मोसौ नोंखौ सेनाया थांनाय बोसोराव रागा जोंखादों. सोर सेना नों मानो 400 थाखा मानो लाखिनांगौ नोङो? मा Hmm? सोरनि अन्ध बिश्वासि साल्ला बन्दबस्त खालामनानै मानो लांदि नोंसो बुरबुका दा मानो मिथिबाय. ओइ थासिमलिखौ बायनानै मानो लांदि बिफांखौ 10 थाखा. हा मानो लांदि मानो लांदि? मानसि गिबाय थगायो. आं थगायाखै नावदां नोंनो फाल्लासे माबा 2 पाल्ला लांदो 3 पाल्ला लांदो 4 पाल्ला लांदो ना इखौ रावबो हमनो हाला दा नों खेथिखौ नोङो दाग लानानै मानो नोङो लांदि लाना फै आंनो सेना खादा आं मालाबा इयाव नोङो इयाव आंनो फेस टु फेस होनदै आं इखौ एखायथ' मानसिया मोजाङै सलायनांगौ. आं मोजां सलि माने गावसो सलियाखै न इखौ 10 मिथिद' थाखा. दा गावसो सलियाखै दा दिनै आं नोंखौ बुजिजोब्बाय ना? बुजिजोब्बाय आं सिदा एकदम एख' सिदा गैया बाखि बुखि गैया नोंना एख' सिदा गैया. मिथिद' बाखि बुखि गैया मिथिदो ना जेबो नों सिदा मा गैया. होनदो 160 अ 10 थाखा हर. 10 थाखा गोथौदो दाथ' गैला थायो इबोथ' होलासै दा एसे मोजां मानसि मोनदों नोङो आंखौ. मा आं मोजां आं नोंखौ थगायनो सानाखै. आं बायदि इयाव मोना नोङो थां नोङो गाबोन इयाव लाङोब्लानो नों 900 थाखा भरिसिगोन ओइ गैया. आं रायलायखानाय दङ. रायलायखाथो रायलायखाबाबो खायाबाबो नों 900 थाखा भरिसिगोन आं नोंखौ मा भाबिदोंमोन जे नोङो लांबाय था आरामसे 30 थाखा होयै लांबाय था दालाय मा भाबिदोंमोन आं दालाय किस मोनाखै मा नोङो? दाबो दिनै दाबो लां दाबो हरगोन आं नोङा 30 थाखा नोङो आं नोंजों इबायदि फैसानि खायजा जाया. आं रावजोंबो खोनाफेरा नोङो. होनानै लां गाबोननिफ्राय नोंथाङा बोनांदां आंखौ नोङो मालाबाबो माबा मोना. मिथिबाय? फुल मोना नोङो. मोनदों नोङो. बुंखाबाय आं 30 थाखा हो लां नोङो मिथिदों इ आलुखौ आं नायग्रोनि. नायो नाया आं मा मिथिगो इखोलाय गाइस आङो नै डाइरेक्टलि ब्लग लाबोबाय थादियासै लामा माने प्रब्लेम जायो साइकेल सालायनायाव बेनिखायनो आं डाइरेक्टलि बारियाव लाफैखाबाय थासिमलि बागानाव जोंनिथिं थासिमलि होनो नै बेखौ थासिमलि बिफां बे थालुबो होनो सोरबा सोरनिथिंबा नाथाय आं दायो थासिमलि न'आव जानो लांनो फैदो आरोना फाननायनि थाखाय लांनो फैयाखै अके नै गोबां माने जोंहानि नङा दे बेफोरो मालायनिसो गोजा जाना ओइथिंसो दङ आं जोंहानिथिं थांनि र' नै बेनो जाहैबाय जोंहाना बे बेफारिया फैनानै माने फुनानै जानला मोनला खालामना गालांजोब्बाय थासिमलि बायग्रा फैदोंमोन ओमफ्राय जोंहा मालिकथ' गैखायामोन नालाय आबौआसो मालिक ओमफ्राय मालिक गैयियाव माने फुबाय ओमफ्राय
मावलांबाय दानि नोंसांमोना एसे क्लिप्स नुखाबाय सिगाङाव बेदर मा खानो दं सं नै थासुमलिया फुनानै बाजिनो गालांबाय आरो डाइरेक्टलि लाङासै माने बेखायनो फोथायजाया माने मालिक गैया नालाय मालिक गैथ'खायाखैमोन बेनि थाखायनो एसे रागा जोंलायनाय जादों आरो थ' गाइस दायो जावबाय ओमफ्राय लाबाय थासुमलिखौ नै मनायाव ओमफ्राय आं दायो डाइरेक्ट न'आव थांसै थ' बेखिनियानो जायफ्रा जोबजासिम नायबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय